जाबाय सेंग्राफ्रा नायनाय नंला आंखौ रायजोफोर ना बेयाव मादैमोना जा सिरियास नायगासिनो दा माखासेया सानलायलांसिगोन बे माबायदि सिख्ला बेलाय सेंग्राफोरल' एदावो होननानै ना दा मादैमोना गाज्रि मोनाङा बैसागु बोथोराव एसे एदावलायनोबासो मोजां मोनो नङा होमबा औ बिखुनजो जानोबो थानो हागौ मादैल' नङा बिखुनजो जानोबो थानो हागौ सोरबा मेजर कुमार दं खोमा बिखुनजोखौनो अननानै दा बुंनानै लाखा जाथ'यैयाव मादैबो होनजायो आदा बिदिब्ला बैसागुखौनो होबावनोसै ने रायजोफोर दे